खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिजेपिआ क'क्राझाराव सोलो बाहायगासिनो दं। एनडिएआ सुबुंफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फेलें जादों। आसामाव ट्रेनआव फिसाजोखौ बुथारदों। गुवाहाटीआव ड्राग्सनि गुबै जाथाय, 1.5 कौटि रांनि हेर'इन जब्द, 3 हमजादों। 6 एप्रिलाव गाहाय मन्त्रि मदिआ आसामाव फैगोन। अमित शाहआ बिजेपिआ गोहोआव फैफिनोब्ला आसामाव इउसिसि होगोन होननानै खोथा होदों। हाग्रामा महिलारीआ बिसायख'थिनि सिगां आसाम सरकारखौ नोजोर होदों। गौरब गगैआ आसाम सरकारखौ सोंखारिदों। बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनि गुबै आयदाफोरखौ दैखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बिजेपिआ क'क्राझाराव सोलो बाहायगासिनो दं। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे गेदेर राजखान्थियारि जाथायाव क'क्राझार जिल्लायाव मोनसे गोदान दान्थे-बिदान्थे सोमजिदों। लाइमोन दैदेनगिरि प्रिथिराज नारायण देब मेचआ दाबि खालामदों दि बिपिएफनि बिजाथि महरै प्रजेक्ट खालामजानाय रूपम चन्द्र रायआ गुबैयै बिजेपिनि बिजाथि होननानै। प्रेस कनफारेन्सआव बाहागो लानानै मेचआ अजद होयो दि बियो बिसायख'थियाव मुलाम्फा मोननो थाखाय बिजेपि दोलोनि राजखान्थियारि सोलोनि मोनसे बाहागो। बिथाङा बुङो दि भट होगिरिफोरखौ गोनो गोथो खालामनो थाखाय रयखौ गुबुन बेनारनि सिङाव फसंनाय जादों। मेचआ बेखौबो दाबि खालामो दि बिथांनि गुबै बादायज्लायनाया बिजेपि, बिपिएफ एबा इउपिपिएल बादि जायखिजाया दोलोनि बेरेखा नङा, नाथाय थोंजोङै रूपम चन्द्र रायनि बेरेखा। बिथाङा बुंबावदों दि रयआ सासे बायजोनि सुबुं आरो क'च राजबंशी हारिया ओनसोलारि सिनायथिनि सायाव बिथा खालामनानै बिथांखौ हेफाजाब होनो हाया होनना बिथाङा बुंबावो। बे अजदफोरा बावखुंग्रि बियाबनि राजखान्थियारि दावहायाव मोनसे गोदान मर लाबोदों। नैथि खौराङाव दङ एनडिएआ सुबुंफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फेलें जादों। गौरब गगैआ क'क्राझाराव खुंथायाव थानाय लोगोखौ नोजोर होदों। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे गोख्रों राजखान्थियारि बिबुंथियाव गौरब गगैआ खुंथायाव थानाय एनडिए सरकारनि सायाव गोख्रों गाग्लोबनाय नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लायाव बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गगै बिथाङा अजद दैखांदों दि एनडिए दोलोआ सुबुंफोरनि मोगा-मोगि जानांनाय गाहाय जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै। पर्बतझरा बियाबनि सिङाव थानाय सिलबारियाव मोनसे सुबुं थान्दै हानजायाव बिबुंथि लाखिनानै बिथाङा बुङो दि खुंथायाव थानाय हानजाजों गोबां बोसोर खुंथाय खुंदोंब्लाबो सरासनस्रा सुबुंफोरा दासिमबो गुदि जेंनाफोरजों जुजिगासिनो दं। गगै बिथाङा कंग्रेसनि बिजाथि असरफुल इस्लाम शेखनि मददआव फोसावदिंगासिनो दंमोन आरो भट होगिरिफोरखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव सोलायनाय लाबोनो थाखाय खावलायो। बिथांनि बिबुंथिया क'क्राझाराव राजखान्थियारि आबहावाखौ गोख्रों खालामदों, मानोना दोलोफोरा बिसायख'थिनि गोनांथार साननि सिगां फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। थामथि खौराङाव दङ आसामाव ट्रेनआव फिसाजोखौ बुथारदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव आसामनि लखिमपुर जिल्लायाव खारबाय थानाय ट्रेननि सिङाव गावनि 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ खानाय जादों। बे जाथाया 3 एप्रिल खालि सिलानिबारि स्टेशननि साखाथियाव थानाय देखारगाव मुरखंसेलेक एक्सप्रेसनि जेनेरेल कच सिङाव जादों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया दावबायनाय समाव गथ'खौ गाग्लोबदोंमोन। रेलवे पुलिस आरो जायगानि बिबानगिरिफोरा थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो बिखौ हमनो हायो। पुलिसआ दा सासे सिनायमोनै आइजोखौ नागिरनायखौ जागायदों, जाय जाथाया जानाय समाव हौवा आरो गथ'जों लोगोसे दावबायगासिनो दंमोन। बे केसआव बिथांनि बिफावआ दासिमबो रोखा जायाखै। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि दायनिगिरिया बै दिनखालि सिगां ट्रेनआव गाखोदोंमोन आरो दायनि गुबै थांखिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथाया ओनसोलखौ सोमोनांहोदों आरो दासान्दि बेनि सायाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव ड्राग्सनि गुबै जाथाय, 1.5 कौटि रांनि हेर'इन जब्द, 3 हमजादों। ड्राग्सनि बेरेखा मोनसे गिदिर अपारेशनाव स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ कामरुप पुलिसजों लोगो नांनानै गुवाहाटीआव ड्राग्सनि मोनसे नेटवर्कखौ हमनो हायो।
बे अपारेशनखौ थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै आमिनगावआव खालामनाय जादोंमोन। सिग्रोमनाय समाव 1.5 कौटि रांसो बेसेननि हेर'इन बोखांनो हायो। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ खायो, जेराव मणिपुरनि 2 आइजो आरो रङियानि सासे जायगानि फालांगिरि दं। मावख'गिरिफोरा 182 ग्रामसो हेर'इन गोनां गं 13 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि मुलिफोरा मोनसे जायगायारि नेटवार्कआव दैथायहरनो थाखायमोन। बिबानगिरिफोरा दायनिगिरिनि हेंथायै आयेनारि राहा लानो जागायदों आरो फेग्रा मुवा फालांगिनि गिदिर नेटवार्कखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। 5थि खौराङाव दङ। 6 एप्रिलाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव फैगोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे गेदेर राजखान्थियारि जाथाय जानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 6 एप्रिलाव रायजोआव दावबायनो थांगासिनो दं। गावनि दावबायनाय समाव मदिआ बिजेपि दोलोनि जोबथा खोलोबनि बिसायख'थि फोसावदिंनायनि बाहागो महरै हजाइ जिल्लायाव मोनसे गिदिर सुबुं थान्दै हान्जाखौ बिबुंथि लाखिगोन। बे हान्जा सुरनायखौ श्रीमन्त शंकरदेव नगराव खुंफुंगोन होनना मिथिनो मोननाय जायो, जेराव गोबां बिबांनि साखाफारा आरो रैखाथिनि लाहार-फाहार खालामगासिनो दं। बे दावबायनाया हादोरसायाव 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिनि साननैसो सिगां जादों, जायनि थाखाय भट होगिरिफोरखौ गोसो बोनो थाखाय खुंथायाव थानाय गोरोबथाया मोनसे गोनांथार फोसावदिंनो नाजानाय। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहजों लोगोसे एनडिएनि जौसिन दैदेनगिरिफोराबो जोबथा खोन्दोआव भट होगिरिफोरनि गोसारथिखौ गोख्रों खालामनो थाखाय आसामाव फोसावदिंनो थाखाय थि खालामनाय जादों। 6थि खौराङाव दङ। अमित शाहआ बिजेपिआ गोहोआव फैफिनोब्ला आसामाव इउसिसि होगोन होननानै खोथा होदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे गिदिर बिसायख'थिनि खोथा होनानै मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बुङो दि जुदि बिजेपि दोलोआ गोहोआव फैफिनो अब्ला हादोरसायाव समान नोगोरारि आयेन एबा इउसिसिखौ मावफुंनाय जागोन। मोनसे सुबुं हान्जाखौ नोजोर होनानै साहा बिथाङा बुङो दि थांखि लानाय आयेना हाबा आरो उनमोनथाय बायदि आयदाफोराव साफ्रोमबो नोगोरारिफोरनि थाखाय समान नेम लाबोगोन। बिथाङा बेखौबो दाबि खालामदों दि इउसिसिआ गोबां हाबा जानाय हुदाफोरखौ होबथानायाव मदद खालामगोन आरो आयेननि सिङाव समानथि थि खालामगोन। बेजों लोगोसे साहा बिथाङा खोथा होयो दि ट्राइबेल माहारिफोरखौ गावसोरनि दोरोंफोर आरो आसार-खान्थिफोरखौ रैखाथि होनो थाखाय इउसिसिनि आवथायाव लाखिनाय जागोन। बिजेपिआ सिगांनिफ्रायनो आसामनि थाखाय बिसायख'थि फोसावबिलाइयाव इउसिसिखौ मोनसे गाहाय खोथा महरै सोफादेरबाय। 7थि खौराङाव दङ। हाग्रामा महिलारीआ बिसायख'थिनि सिगां आसाम सरकारखौ नोजोर होदों। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारीआ हादोरसा सरकारनि सायाव गोख्रों गाग्लोबनाय फोरमायदों। मोनसे सुबुं थुबुरमाखौ नोजोर होनानै महिलारीआ खुंथायाव थानाय दोलोखौ सोंखारियो आरो दाबि खालामो दि राइजोफोरनो होनाय गोबां समायखिराफोरखौ जाफुंहोनो हायाखै। बिथाङा बुङो दि जौगाखांनाय, साख्रि आरो सुबुं अनसाइ बायदि गाहाय आयदाफोरखौ नेवसिगारनाय जादों, जायनि जाहोनाव नोगोरारिफोरनि गेजेराव गोजोननाय गैयैआ बांबोगासिनो दं। महिलारी बिथाङा बेखौबो फोथायनाय फोरमायदों दि फैबाय थानाय बिसायख'थियाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ गोख्रों खामानि मावगोन आरो रायजो-राजाफोरनि हेफाजाब मोनफिनगोन। बिथाङा भटारफोरखौ बिपिएफखौ हेफाजाब होनो खावलायो आरो बुङो दि बिथांनि दोलोआ सुबुंफोरनि लुबैनायखौ रैखाथि होनो आरो ओनसोलाव गासै जौगाखांनायखौ थि खालामनो थाखाय समायखिरा लागासिनो दं। बिथांनि बिबुंथिआ बिसायख'थिनि सिगां फोसावदिंनाया गोख्रोंसिन जानायनि जाहोनाव बड'लेण्ड ओनसोलाव राजखान्थियारि हाबाफारिया गोख्रों जादों। 8थि खौराङाव दङ। गौरब गगैआ आसाम सरकारखौ सोंखारिदों। बिसायख'थिनि सिगां रायजो-राजाफोरनि गुबै आयदाफोरखौ दैखांदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसनि गागि दैदेनगिरि गौरब गगैआ गोबां रायजोआरि जेंनाफोरखौ लानानै हादोरसा सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। खौरां बिजोंखौ नोजोर होनानै गगै बिथाङा अजद होयो दि खुंथायाव थानाय सरकारा जौगाखांनाय आरो खुंथायजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ लानानै सरासनस्रा सुबुंफोरनि जेंनाफोरखौ मोजाङै सुस्रांनो हायाखै। बिथाङा खुंथायनि खामानि मावनायनि सायाव सोंथि दैखांदों आरो रायजो-राजाफोरनि सिगाङाव होनाय समायफोरखौ मावफुङाखै होनना अजद होयो।
गगৈ बिथाङा आरोबाव मोजां बिसायख'थिनि गोनांथिनि सायाव बोलो होयो आरो बिबानगिरिफोरखौ बिसायख'थि हाबाफारिनि समाव गोरोंथि आरो जवाबदेहि थि खालामनो खावलायो। बिथांनि बिबुंथिया मोनसे गोनांथार समाव फैदों जेब्ला 9 एप्रिलाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामाव राजखान्थियारि फोसावदिंनाया गोख्रों जादों। बे बिबुंथिया हादोरसायाव खुंथायाव थानाय दोलो आरो बेरेखा दोलोनि गेजेराव सोलिबाय थानाय राजखान्थियारि दान्थे-बिदान्थेखौ बांहोदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।